बेयावथ' बुंनांगौ जेबो गैया जों जेसे हागौ जोङो खामानि मावनांगौ बर' रावा माने अलरेडि दा आसामनि अफिसियेल राव असमिया राव थाखानायखाय लोगो होननानै बुङो अदेबानि लोगो होनोबा समान समान असमिया रावा जि मर्यादा बर' रावाबो एखे मर्यादा नाथाय बेखौ जों बाहायनायनि सायावसो नङाबा बे लिरनायल' जानानै थागोन आरो ओंखायनो आसाम आयेन आफादाव आं जिहेतु बुंथिगिरिनि बिबानखौ रुजुनदों बे हिसाबै आसाम आयेन आफादाव आङो असमियाजों लोगोसे बर'खौबो समान समानै बाहायफादों आरो बियो जोंनि थाखाय गोनांथि दं नङाबा मोनसे रावा खालि अफिसियेलि नटिफिकेसनजोंल' गनायथि मोनोब्ला बे जेबो मुलाम्फा गैया जों जुदि बेखौ बाहायाब्ला आरो बाहायोब्ला जों बर'फ्रानो बाहायनांगोन दा जोबनायाव बिबाना थाबाय जोंनि मानाव गेदेर एमएलए बिथांमोननि आरो इयुन जोलैफोरनि इयुनाव माबोरैहाय बर' रावखौ अफिसियेल हिसाबै बाहायबाय थानायाव बिथांमोना गावसोर माने गोसो होलाङो बिबान लालाङो बर' रावजों बुंलाङो आरो बिनि सायाव जुदि आसाम आयेन आफादाव माबाफोर गुरुत्व गैया खालामनानै बर' डिपार्टमेन्टखौ जुदि माने लोरबां खालामनो नागिरदोंबा बेफोरखौबो जोंनि इयुननि एमएलएफ्रा बिनि स्पिकारखौ आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिफोरखौ बुंनानै बर' रावखौ समानै बाहायहोलांबाय थानो हानांगोन आरोखि होमब्लासो बर' रावा अफिसियेल राव हिसाबै जि गनायथि मोनदों बे मोगथाङाव जोंनो खामानियाव फैगोन आङो मोनसे डिजाइन खालामहोदों जे जोंनि आसामनि जिथु मा होनो बेखौ जारिमिन बे जारिमिननि गुदि माने बाथ्राफोरखौ बांसिन मानसिफ्रा माने गोसोआव लाखिया सावराया बे आसामनि थागिबि मानसिफ्रानो जाहैबाय कसारिफोर आरो कसारिया सोर होननानै बुङोब्ला बर' डिमासा सन'वाल दिनैहाय लालुं बा टिवा राभा गार' माने देउरि मेस बा थेङाल माने बे गासिबोआनो माने हाजं बे कसारिफोर आरोखि गतिके मा होनो बेनि जि खुंथाय बे खुंथाया जोंहा लिरनाय गैया आरो लिरनाय गैयैनि थाखाय बेफोरनि बायखोन्दा नेरसोनफ्रा दाबो दङ बेखायनो बेखौ जाहाथे जोङो सनमान होयो आरो जों जेब्लायबो बिनि गेजेरजों मोनथिनो हायो जे बे आसामा माब्लानिफ्राय दं आरो बे आसामा सोरजों सालायबोआ सोर रायजो जाबोआ ओंखायनो बे कसारिफोरनि जि बायखोन्दा नेरसोन डिमापुरनि आरो मोनसेया जाहैबाय कामाख्या मन्दिरनि जिथु आर'नाइ आगरनि स्ट्राक्चारमोन बायनानै दङ बे स्ट्राक्चार बे मोननैखौबो आसाम आयेन आफादनि गेटआव दा गायसननायनि राहाखौ लानाय जादों आरो बे सप्तासेसोनि गेजेरावनो माने नभेम्बरनि गेजेरावनो बेखौ बेखेवनाय जासिगोन आरो अरायबो आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव बर' रायजो जानायनि कसारिफोरनि रायजो जानायनि बे बायखोन्दा नेरसोना मानसिफोरनि नोजोराव गोलैनाय हिसाबै माने गसंनानै थाबाय थासिगोन।